खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै दिनै 15 आगस्टनि मुङाव दिनै जोंबो दसे रेस्ट लानो सानदों खामानिफोरा बारा गैया गैनायालाय खुलुमबाय लोगोफोर दिनै इन्डिपेन्डेन्स डेनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जालायबाय 15 आगस्टनि जोंबो दसे न'आव रेस्ट लानो सानदोंमोन जोंहा रेस्टआनो गैया आरोना मालायफोरा मालाय जि रेस्ट मोनसोदो दिनै खामानिफ्रा सुट्टि जाजोबदो आरोना मानसिफोरा जोंहा दिनै सुट्टिबो गैया जेबो गैया जोंहा दिनैसो खामानियासो बारा जागोन नामाथाय आलासिसो फैगोन खोमा मैया हरावनो बुटखौ जि बुरजा सोमना दोनखादो आरोना आबैया दा आलासि फैगोनबाथ' बिराद खामानिसो जालायसिगोन आरोना उपाय गैया मावनांसिगोन स' लोगोफोर माखौथो नायबाय थाखो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चल' बिबारफोरा मासे बास्रा जोबखादो आरोना एकदम पुरा ओमफ्राय दहाय फुङाव फट' लानो भिडिअ लानो सानदोंमोन आङो ओमफ्राय फुंनि टाइमाव माने सान्दुं गैया जायो नालाय बिराद साफा मोजां नुयोमोन दा ओमफ्राय सान्दुं फैबाय नालाय बारा साफा नुलिया आरोना निजोम टाइम फुङाव मोजां नुदोंमोन दा दसे आबैया बहाबा थाङोबाथाय जोङो गार्डेनाव दसे पार्कआव थांनानै दसे बेरायहैलायगोन आरोना नास्ताबो जायाखै 10ता बारलायलायबाय नास्ता जाहैनोसै भिडिअसो लाग्रोदोना आरोना आबैया माने दासो हाथायाव थांदो आरोना आबै थाबाथाय जेबो खालामनो हाखायाना भिडिअ खालामो होनना मिथिबाथ' दांखावखागोनसो आबैया मासे बरिया बारदोंमोन सान्दुं गोसाखायनो मोजां नुवासैनो दिनै हाय थांगासिनो दिनै 15 आगस्टनि रेस्ट मोनगोनसो सानदोंमोन आयु इसेबो रेस्टखौनो मोनखायासै आरोना आलासि फैनानै रानि है मायाव थाखोमानानै आंलाय नोंखौ इदिसो दोङो सानदो आलासि फैनानै ओरैबायदि रेस्टखौनो मोनासै जि खामानि बापरे आलासिया साथाम फैदोंमोन ओरै थाम्फै हाबबाय मोनसे थाम्फै मासे हाबबाय जि थाम्फै हाबखायो नै मासे दंबोयो मा इनि मासे दंबोयो थाम्फैया बुथार थाम्फै बुथारनो टाइम गैया दिनै आबौ फैगोन जोंहा आसामनिफ्राय आबौनि थाखाय दालि ओमफ्राय बिन्स दिहुनना गालांखाबाय मेडामा दसे बहाबा थांलायबाय हा रुसुन जिरखानाय दं खोमा फ्रिजआव दोनखायो कारि पात्ताबो दोङो पुदिनासो इसेल'थार जोंहा आबौआ सोरांबानो पुदिना नरसिंह बिलाइ पानिलाव थाइसे थुलुंसि बिलाइ जुस बानायनानै जायो आरोना सानफ्रोमबो गैला 15 आगस्टनि दिनै एकदम आङो बेदर मोनजाथारगोन सानथारदोंमोन आयौ बेदरखौनो लाबोथारगोन दिनै जोंनो सानदोंमोन आं बेदर नङाबा ना सानफ्रोमबो बुधबाराव ना लाबोयो नालाय दिनै माने एकदम बेदर होफैगोन सानथारदोंमोन आरोना आङो ओमफ्राय
आंना प्रेसारा बारा जाना दोङो दा आं दा बेदर जाबा आरो बारा जागोन साननानै निमुखौनो खावसे दै होआलासिनो सेबना लोंलायलायदोंमोन आरो आंना जि बेदर जानो लुगैखादोंमोन मोनाबाय बेदर जानो लुगैगाबाय मानसिफोरा मालाय जि सुटि जादो पार्टि जासोदो दिनै जोंहा सेस खामानि मावै मावै बेदर जानो लुगैबाबो मोनासै जाहा आलासि फैनायाबो निरामिससो आलासिया बेदर जायाखैमोन ना मा ओंखायनो बेदर लाबोआसै ओरैबाबो जाहा मेडामा सावन मासनि बरदाव दोङो आरोना सानफ्रोमबो हर हराव ओंखाम जाया ना बेदरथ' जाखायानोसै आबैया जोंनोथ' लाबोयो सानफ्रोमबो बुधबारबा लाबोयो आरोना दा खिजानि पनिर होलायगोनदां जोंनो